जों दहाय जोबथेसालियाव माल हैनायाव मोजां खौरांखौ आरो मोनबोफिनदों। 50 जन हाबनो मोननायनि आरो गोजौआव आरो 20 जनखौ माने जोंनो खबर हरफिनो, माने 50 जननि जायगायाव आरो 20 जनखौ प्लास खालायदेरना होबाय। बे जोंनि मोजांनि खौरां। बिनि थाखाय आंनि चेनेलाव आं फोरमायहरो, माने 70 जन मानसिया हाबनो मोननाय बा 70 जना हाबनो मोननायखौ जों बेबायदि जोंनो खबरखौ दैथायहरो। जोङो नैबे गारियाव थानाय मालफोरखौ जोबथेसालियाव हैनानै फैबाय आरो हैना फैनानै जों बालाजी मन्दिराव दसे सावरायलायदोंमोन गाबोन आलासिफोरखौ माब्रै रिसिभ खालायनांगौ आरो माखासे नैबे मालजों नैबे दाउला खासि नुनाया डियार नाब्ला सारनो जोंनि जि बिदाय सारा गावनि न'आवनो फिनाय दाउला खासिखौ डियार नाब्ला सारनो बैसागुनि मुङाव दैथायहरो आरो माखासे गाननाय जोमनाय बेफोरखौबो लोगोआव हरफायो आरो लोगोसे गासैबो जानाय लोंनाय गाननाय जोमनाया गासैबो सोरबा रायजो राजाफोरनि हरनाय सोरबा बबेखौबा हरनाय जमा खालायनानै मोनसे बुस्थुआ थालांदोंमोन। जोङो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनावबो आं निमाहा बियो, मोनसे बुस्थुखौ माने जों बावलांदों माने जोंनाव माखासे बाजेटआ एसे बाजेटआ थोब्लेद माब्लेद जानायाव मोनसे बुस्थुआ थालांदों। माने जोबथेसालियाव थानाय जोंनि एक्स-एन-डि-बिनि दैदेनगिरि सिनियर जुनियर गासैबो गाबोननि समखौ गामसा गाननानै मोननि समाव गासैबो गामसा गाननानै आर'नाइ गस्ला गाननानै गासैबो बैसागु बे गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायनाय बे जोबथा बैसागु बिदायखौ बेबायदि जोंनि एक्स-एन-डि-बिफ्रा जोबथेसालि सिङाव फालिनो नागिरदों आरो बेबायदि समाव दुखुनांथाव बाथ्राया जों मा जेब्ला माल लाबोदों होननानै सोंबाय अब्ला जों फारसेना फारि फारि खिथाबाय। अब्ला बिथांमोना मोनसेखौल' रिकुवेस्ट खालायो, गामसाखौ नांथारगौमोन, हायोबा नोंसोरबो गामसा गानना फै। जोंबो गासैबो जोबथेसालियाव थानाय साफ्रोमबो गामसा गाननानै जोंबो बैसागु बे बिदायखौ आरो बे बैसागु बरायनायखौ बिथांमोना साखाफारा रंजा बाजा बेबायदि फालिनो बिथांमोना थिरांथा लादों। नाथाय जों गामसाया जोंनि आखायाव जों मोनलाङाखै आरो जों बेबायदि मोनलाङैनि सायाव हरखाबै जों जि बिदाय सारा इसिबां माल हरदों नैबे गारियाव नुनाय फारसेनिफ्राय आलु नारें बेनिफ्राय मुदुमफुल बायदिना गाननाय जोमनाय आरो बेडशिट बेबायदि गारि गंसे मालखौ जि बिदाय सारा आरो लोगोसे जोंबो रायजो राजाफोरनि हरनायखौ जोंबो जि बुस्थुफ्रा थोब्लेद माब्लेद जों बेफोरखौ बायनानै बे जों जोबथेसालियाव बे गारियाव नुनाय आरो माखासे गारि गंसेयाव दंबावो बेबायदि मालखौ जों जोबथेसालियाव हैनानै हरखाबै जेब्ला जों फन हरो जि बिदाय सारनाव, सार जों मोनसे खोथाखौ जों फोरमायहरो, गासैबो जानाय लोंनाय माखासे गाननाय जोमनाया गासैबो बिथांमोना हैनायखौ गोजोनबाय, नाथाय बिथांमोना मोनसेखौल' रिकुवेस्ट खालायो, गामसाखौ। बेबायदि समाव जि बिदाय सारा गुबुन खामानियाव दंमोन, क'क्राझारनिफ्राय बियो फैगासिनो दं होनना बुंदों आरो जोंखौबो नोंसोरो लामा ससे फैबाय था, आङो क'क्राझारनिफ्राय आं गामसाखौ लानानै थांगासिनो। बेबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव गावनि आंगो लोगोफोरखौ बेबायदि हेफाजाब होयोबा आरो जों मा सानदोंमोन थांनाय बोसोराव लकेल दाउ गाननाय जोमनाय फारसेनिफ्राय मैगं थाइगं जि बिदाय सारा गावनिफ्राय जोबथेसालियाव गासैखौबो थोजासे हराखैबाबो जा हायो बेखौ दैथायहरदों आरो थांनाय बोसोरावबो जों माखासे लोगोफोर बयबो हेफाजाब होलायनानै गुवाहाटियाव थानाय एक्स-एन-डि-बिफ्रा बयबो बेबायदि थांनाय बोसोरनि बैसागु समाव बेबायदिनो जोङो हेफाजाब होदोंमोन आरो देग्लायनि बे बैसागु प्रग्रामखौ लानानै जि बिदाय सारा गावनिफ्राय जा बुस्थु हरबाय बेखौ जों ओरैबायदि गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनाबो जोबथेसालि सिङाव थानानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों। नाथाय जि बिदाय सारनाव गामसाखौ बिहर होननानै जोंखौ थोनाखै, नाथाय जों जाय लिडारा जोंजों बांसिनै जोंजों क्लस दं, जोङो मोजां गाज्रिजों सावरायलायनाय बा जों बेबायदि खोथाखौ सावरायहरदोंमोन, सार बिसोरो गामसाखौ ओरैबायदि दुखु नांदों, जोङो माने गाबोननि प्रग्रामाव जों गासैबो गामसा गाननानैसो जोङो बेबायदि प्रग्रामखौ लानो नागिरदोंमोन होननायाव जि बिदाय सारा नोंसोरबो फैबाय था, आंबो क'क्राझारनिफ्राय आंबो गामसाखौ लानानै थांगासिनो दं। बेबायदि बर'नि गेजेराव जुदि माबा मोनसे खैफोदखौ जुदि आवगायोबा
बेसेबां गोसोआव गोजोननाय मोनो, बेसेबां गोसोआव गोजोननाय मोनो। नाथाय जों खनले खनले थांनाय बोसोरावबो हेफाजाब होबाय आरो नैबे गारिनि माखासे माल माथाखौ नुदों। इसेबां माल हरनायाव जों गले गले माबोरै जों बुंनो सानदोंमोन, नाथाय बेबायदि माखासे बिथांमोननि जोबथेसालियाव थानाय बिथांमोना जेब्ला गामसा गाननानै बैसागु गाबोननि प्रग्रामखौ बेबायदि फाथिनो ओंखारनायाव बेसेबां जोंनि बर' हारिनि थाखाय बिथांमोनाबो बर'नि कालसारखौ, बर'नि बेबायदि माखासे रंजा बाजाखौ बिथांमोनाबो बेसेबां रंजानो थाखाय गोसोआव बेसेबां आफसुस जानानै दङ। बिनि थाखायनो बेबायदि माखासे आफसुस जानाय आर'नाइ गस्लाजों, आर'नाइ गस्लाखौ गाननानै, गामसाखौ गाननानै बेबायदि रंजा बाजा बे माखासे बिथांमोननि साननायखौ जाफुंसार होनो थाखाय जि बिदाय सारा जोंखौ लामा ससे लेंहरगासिनो दं। बिनि थाखाय जोङो देरासार, आं आरो प्रान्जल आरो जोंनि लोगोफोरजों थांगासिनो। बिथांमोननि जोबथेसालियाव गामसा गाननो लुगैनाय आरो बिथांमोननि गामसा गाननानै गाबोननि बे जोबथेसालि सिङाव रंजा बाजा खालायनो साननाया जाफुंसिगोन होननानै जोङो रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायहरो। आंनि बे भिडिअ आं हरखाबै लाबोनायखौ आंनि भिडिअनि नायगिरि आरो रायजो राजाफोरनि खाथियाव आंनि बुंनाया गोरोन्थिफोर जादोंबा आं आखाइ खबजोबनानै निमाहा बियो। जोङो दा थांनो ओंखारबाय आरो जि बिदाय साराबो क'क्राझारनिफ्राय फैगासिनो गामसा लानानै।